खुलुमबाय गोजोन फुंबिलि दिनै गोथार 60थि फोरोंगिरि सान डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णननि दिनै जोनोम सान। ज्ञान और विज्ञान के आधार पर ही सुख और आनंद का जीवन संभव है। बे बाथ्राखौ डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन बिथाङा बुंदोंमोन। बे बाथ्रानिफ्राय नोंथाङा मा बुजिना मोनखो? ज्ञान आरो विज्ञान, नलेज एंड साइंस। जुदि नोंथाङा मोजां नलेज आरजिबायब्ला, नोंथांनि नलेजआ जुदि गोथों लामा बा पजिटिव वेजों थांदोंबा, नोंथाङा जुदि बिगियाननि बयनिख्रुइ मोजांसिन बिथिंखौ, जाय बिथिङा जोंखौ सुखु गोजोन होयो, जोंनियाव गोजोननाय लाबोयो, जेबो अहंकार लाबोआ, जोंनि गेजेराव अभाब लाबोआ, जाय बिगियाना नोंथांनि गोरबोआव जेबो हिंसा, जेबो इनाय साननाय, सोरखौबा मुगैनाय, सोरखौबा मुजुनाय, सोरखौबा नायनो बानाय, बेबायदि सानखांथायखौ लाबोआ, बेबायदि गियानखौ जुदि नोंथाङा आरजियोबा, नोंथाङा सुखुयै रायजो जानो हागोन। नोंथांनि जिउआवनो अराय सुखुआ फैगोन। बेखौनो बुंनो नाजादों बिथाङा। नोंथाङा मा रोखोमनि गियान आरजिदों? सोरखौबा थगायनाय, सोरखौबा नायनो बानाय, सोरनिखौबा सेदलाब बोदलाब जानाय, मावालासिनो गुबुनखौ मावहोनानै जानाय, सिखाव खावनाय, थगायनाय। नोंथाङा मा रोखोमनि नेगेटिभ गियान आरजिदो? मा रोखोमनि पजिटिभ गियान आरजिदो? नोंथाङा सोरखौबा अननाय, सोरखौबा मोजां मोननाय, सोरखौबा मदद खालामनाय, मा रोखोमनि गियान आरजिदो? बै गियाननि सायाव सोनारनानैसो नोंथांनि खुसि, नोंथांनि गोजोन, सान्तियै रायजो जानाय, सान्तियै थांना थानाय, बेफोर गासैबो थिग जागोन, थिग थाक जागोन। बेसोर थि खालामनानै होगोन नोंनि जिउआव खुसि फैगोन ना गोजोन फैगोन। बेनिखायनो बुंदों बिथाङा, नोंथाङा मा रोखोमनि गियान आरजिदों, बे गियाननि सायाव सोनारनानैसो नोंथांनि खुसिया जागोन। बे बिगियाननि जुगाव नोंथाङा मोनफ्रोमबो आगानावनो बिगियाननि उनसंनांगोन। बै आवगायलांनाय लामाया माखासेया सुगोनां, माखासेया जेंना गोनां, माखासेया जोबोर मोजां, माखासेया मोदोमफ्रुनाय, माखासेयाव खोलो खोलो बार बारो, माखासेयाव नाथाय खैफोद। नोंथाङा बिगियाना होनाय माबे बिथिंखौ आजावनानै लादो, बेनि सायाव सोनारनानै नोंथांनि सुखु गोजोना जागोन। बेखौनो बिथाङा बुंनो नाजादों। माखासेखौ नोंथाङा गावबो बुजिनानै लादो, एसे बिजिरनानै नायदो। गोजोन्थों।